बाबा की जय। जय गणेश बाबा की जय। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै गणेश फुजानि गोथार दिनाव नैबे जोंनि बगाजुलि टार्निं बे देलायस्रि बाजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गाजा गोमजायै बोसोरफ्रोमबो बे गणेश फुजाखौ बे फोरबोखौ फालिबोगासिनो दङ आरो दिनैबो 22थि श्री श्री गणेश फुजा बेखौ दिनैनिफ्राय जागायजेनदों आरो बे जागायजेननाय हाबाफारियाव मन्दिरनि दरखं बेखेवनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि भगबान गणेश बा गणेश बाबाया जोंनि बुद्धि जोंनि धोन दौलत जोंनि गासिबनिबो बिगोमा आरो बिथाङा जोंखौ आशीर्बाद होआबा जोंनि न'खर संसार गासैयावबो जोङो जाफुंसार जानो हाया। ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय 22 बोसोर सिगांनिफ्रायनो गणेश भगबान गणेशखौ बेवहाय गोसो गोथारै फालिबोगासिनो दङ आरो बिथांनि अनसायनायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै न'खर खुंनायनि बेलायावनो हक बा बायदिसिना बिथिङावनो जाफुंसार जानो हादों। आरो मोनसे खोथाखौ आं रायजो राजानिफ्राय खोनानानै गोजोननाय मोनदों जे जेब्लानिफ्राय भगबान गणेश बाबाखौ बेवहाय फुजा होना जागायजेनदों बे समनिफ्रायनो गणेश बाबाया बे ओनसोलाव जोंखौ डिस्टार्ब होनाय बा जोंखौ बायदिसिना धोन दौलत नस्थ' खालामनाय बे एसे खमायदों होननानै आङो रायजो राजानिफ्राय मिथिनो मोनदों आरो बेखौ मिथिनानै आं गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोंनि गणेश बाबाखौ बेवहाय बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिलांबाय थायो आरो बिथांनिफ्राय जों आशीर्बाद लानानै जाहाथे जोंनि न'खर खुंनायाव जोङो जाफुंसार जानो हायो। बेखिनियानो 22थि श्री श्री गणेश फुजानि आफादनि आफादगिरि जानानै आं दिनै बेखौनो हामलायनाय मोनदों। दिनै सेथि हाबाफारि बादियै जोंहा गाहाय आलासि दंमोन समनाथ बसुमतारी आरो लोगोसे मा नाममोन बे शंकर दास बिथांमोना गाहाय दरखं बेखेवबाय आरो लोगोसे मन्दिरनि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। जों दिनै खुङै 22 बोसोर खुंबोबाय नेरा नेफेरायैनो, थेवबो जों देग्लायबो 22थि श्री श्री गणेश बाबाखौ जों गाजा गोमजायै सानबानि हाबाफारि लानानै खुंनो सानदों। बेवहाय जोंहा गोबां आलासि सफैगोन। 23 जानुवारि खालि जोंहा सन्जिब बर' फैगोन भालुदार भिसिडिसि आरो बेवहाय गेरेमसा बसुमतारी बरगयारी फैगोन। बेबायदिनो बिश्वजित दैमारि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों। सानबानि हाबाफारि मेहेरगोनां हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि मुंदांखा देंखोगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायदों आरो रायजो राजा बयबो बे गणेश फुजाखौ सिबि दिनै 22 बोसोर सिबिनायाव जों बिनि जानानै जोंनि ओनसोलफोरखौ जोङो रैखाथि मोननाय बायदि जों मोनदों। ओंखायनो जों इयुनावबो जों खुंबाय थागोन होननानै जों आसा खालामदों आरो।